मोजां मोननाय गोसो थोनाय मा बेलाय नङासै? मोजां मोननाय गोसो थोनाय मा बेलाय? खोनासं सिख्लाफोर, नोंसोरनि थाखाय आङो पार्सनेलि बुंगोन। खोनासं सिख्लाफोर, आं नोंसोरनि थाखाय पार्सनेलि बुंगोन। जाय मोजां मोनलायनायाव सिख्लासानि बा हिन्जावसानि अन्नाय होनाया बांद्राय थायो, बे मोजां मोनज्लायनाया गोबाव समसिम जोरगोना गोब्राब। जाय मोजां मोनज्लायनायाव सिख्लासानि बा हिन्जावसानि अन्नाय होनाया बांद्राय थायो, बे मोजां मोनज्लायनाया गोबाव समसिम जोरगोना गोब्राब। नाथाय जाय मोजां मोनज्लायनायाव सेंग्रासानि बा हौवासानि अन्नाय होनाया बांद्राय थायो, बे मोजां मोनज्लायनाया मोगथाङाव जाफुंगोननि मिजिं थायो। नाथाय जाय मोजां मोनज्लायनायाव सेंग्रासानि बा हौवासानि अन्नाय होनाया बांद्राय थायो, बे मोजां मोनज्लायनाया मोगथाङाव जाफुंसारनायनि मिजिङाव थायो। बेखायनो सिख्लासाफोर मोजाङै खोनासं, नोंसोर नोंनि बैखौ जेसेखि अना मानो बिनि सिगाङावहाय बांद्राय देखायना लानो नाङा। बेखायनो खोनासं सिख्लासाफोर, नोंसोर नोंनि बैखौ जेसेबां अनाखि मानो नोङो बिनि सिगाङाव बांद्राय देखायना लानो नाङा, नङाब्ला बियो खर' देरगोन, नङाब्ला बियो खर' देरगोन। बेखायनो मोजाङै गोसोआव लाखि सिख्लासाफोर, जाय मोजां मोनज्लायनायाव हिन्जावसानि अन्नाय होनाया बांद्राय, बे मोजां मोनज्लायनाया मोगथाङाव जाफुंगोना गोब्राब। नाथाय जाय मोजां मोनज्लायनायाव हौवासानि अन्नाय होनाया बांद्राय, बे मोजां मोननायासो मोगथाङाव जाफुंगोननि मिजिं थायो।